Welcome back my YouTube channel Simang Brahma Blog Gujarat. खुलुमबाय रायजो राजाफोर दिनै आं बड'लेण्डआव फैनानै मोनसे बड'लेण्डनि जायनाखि डिमान्ड खालायनाय दिल्लीयाव थांदों बिनि सोमोन्दै फंनैसो बुंनो लुबैदों। मानो होनना बुङोब्ला बड'लेण्डखौ डिमान्ड खालायनाय बिनाया दिनैल' नङा, बड'लेण्ड बिनायनि आवगाय बड'लेण्डनि मुङावहाय उदयाचलबो बुदोंमोन। उदयाचल बिग्राफ्राबो जोंनिनो बर' लिडारफोरमोन, जाय बर' लिडारफ्रा माने उदयाचलावहाय मोनफ्रोमबो जाति जनजाति राव थुनलाइ लानानै मोनसे जथाय रायजो बिदोंमोन। बेनो जाहैदों नर्थ बेंक अफ ब्रह्मपुत्रनि साहा। बेखौनो होनदोंमोन जोंनि आवगिनि लिडारफ्रा उदयाचल। दा नाथाय फैनानै उदयाचलखौ नागारनानै जोंहा मा बिदों? बड'लेण्ड, सेपारेट स्टेट बड'लेण्ड, डिवाइड आसाम 50-50। नाथाय बे डिवाइड आसाम 50-50आ आवगायनिफ्रायनो बिबोबाय थादों। दा माखासे दोनथ'नानै BCA, BTC, BTR एग्रिमेन्ट जाबाय, जाफुंजोबाखै। बे एग्रिमेन्ट जाखांनायनियाव जाहैबाय बर'फ्रा पिस जाबाय, अनलायनो फैबाय होननानै। दा बिनि थाखायनो जोंनि BTRआ पिस जाबाय, बड'लेण्ड नांला होननानै लिरनानैबो गारबोबाय जाहैदों। दा लिरनानै गारबोखानानै आरो माखासे पार्टिया दा भलन्टियार फर्स बा बनसु बिथांमोनहा दा दिल्लीयाव थांनानैहाय डिमान्ड खालामगासिनो दङ। न' बड'लेण्ड न' रेस्ट, बड'लेण्ड मोनाबा जों जिराया, डिवाइड आसाम 50-50। दा बेफोरथ' खोथाया थारैनो जोंनो नांमारगौ बड'लेण्डखौ। नाथाय बड'लेण्ड जायोब्ला बा बड'लेण्डआव हाबोब्ला जोंनि बर'फ्राल' बे जायगायाव रायजो जागोन नामा? बर'फ्राल' थाखा फैसा मोनगोन बा बर'फ्राल' सालायनो मोनगोन नामा? दिनै नुबाय BTC, BTR जानायनि उनावबो जोंनि बड'लेण्ड एरियायाव साफ्रोमबो जनगोष्ठीखौ नांगौ, अनलायनांगौ होननानै बुङो। जुदि साफ्रोमबो जनगोष्ठी, साफ्रोमबो जाति, साफ्रोमबो ट्राइबआ जुदि जोंनि बड'लेण्डआव थायोब्ला बिथांमोनखौ बड'लेण्ड डिमान्ड खालायनायाव मानो लाफाया? जेरैहाय PTC प्लान्ट ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम जेब्लानाखि उदयाचल बिदोंमोन, बे समाव मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीया ज' जानानै, ट्राइबेलफ्रानो ज' जानानै उदयाचल बिदोंमोन। दा मा बिथांमोनखौ लाफानो हाया नामा? बड'लेण्ड नामा थागोन, नाथाय जायनाखि डिमान्ड खालायगोन बेवहायथ' गुबुन जातिफोरखौबो लांफानांगौ। जेरै आदिबासि होनबा मोनफ्रोमबो ट्राइबेलफोरखौनो लाफानानै जोङो बड'लेण्डखौ डिमान्ड खालायनांगौ। आरो जुदि डिमान्ड खालायनायाव बिथांमोना फैयाब्ला, जेरैनाखि दा BTR मोनदों बा BTC मोनदों, बिथांमोनखौ मेम्बारशिप होनो नाङा। साफ्रोमबो माबाफोरखौहाय MLA, MCLA बा EM फोरखौहाय बड'लेण्ड एरियायावहाय बिसोरफोरखौ स्कप होनो नाङा। मोनफ्रोमबो सिटआ जोंनि थाखाय रिजार्भ जानांगौ। जुदि जोंनि बर'आल' जुदि डिमान्ड खालायनानै बड'लेण्ड लाबोयोब्ला। दा नुनो मोनो आवगायावबो जों बड'लेण्ड नांगौ होननाय बड'लेण्ड बियै बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मोनबाय, BTC, BTR मोनबाय। नाथाय बेवहायबो मोनफ्रोमबो जाति माहारियानो इनभल्भ जाफानानै दङ। जुदि मोनफ्रोमबो जाति माहारिया जुदि इनभल्भ जानांगौब्ला बिथांमोनखौबो बे डिमान्ड खालायनायाव लाफानांगौ। अब्लासो बिथांमोनाबो जोंजों इउनिटि जाफागोन ना। दा जों डिमान्ड खालायनोसै, जोंनि गासिबो थैखौ होनोसै, नाथाय जानाय लोंनायाव बा देरनायावसो बै गुबुन जातिफ्रा बाहागो लाफानोसै। अब्ला बे मा मिनिं जाखो बेयो? वाइ इउ आर नट इनक्लुडिं देम? बिनि थाखायनो आंनि रिकुवेस्ट जोंनि लिडारफोरखौ मोनफ्रोमबो जनगोष्ठी, जाति, ट्राइबेल माहारि, साफ्रोमबो ट्राइबेल मोनफ्रोमबो जातिखौनो बड'लेण्ड डिमान्डआव लाफानांगौ आरो डिमान्ड खालायनानै बिथांमोनखौबो मेम्बारशिप होनांगौ। बेखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय। थेंक इउ, बाय, गोजोन्थों।